थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअ मानि सोमोन्दै देरसिनफोरनिसिम खुलुमनाय आरो उन्दैफोरनिसिम अननाय जासिनानै सम खरसा खालामालासैनो दिनैनि भिडिअखौ जागायजेननोसै थुदो। दायो आधार कार्ड आरो भटार आइडि लिंक खालामनो थाखाय जोङो गिबियावनो जोंनि मबाइलाव प्ले स्ट'राव थांनानै भटार्स हेल्पलाइन मुंनि एपखौ इनस्टल खालामना लाग्रोनांगोन। प्ले स्ट'राव थांनानै बे सार्च बाटनाव NVSP सेरब्लानो बेयो ओंखारगोन गाहायाव भटार हेल्पलाइन बेखौ इनस्टल खालामना लाग्रोदो। जुदि सिगांनो दंखायोब्लाथ' जेबो बाथ्रा गैया बेजोंनो हागोन। र' मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रा बुंनो बावबाय ना। बे खामानिखौ मावनाय सिगांनो जोंनो मोनथाम मुवानि गोनांथि जागोन। से नाम्बाराव आधार कार्ड, 2 नाम्बाराव जोंनि भटार आइडि आरो 3 नाम्बाराव मोनसे माने सोलिबाय थानाय माने वार्किं फन नाम्बार। बे मोनथाम मुवा गैयाब्ला जों खालामनो हानाय नङा। स' बे मोनथाम मुवाखौ लोगोआव लाखादो। दायो बेखौ अपेन खालामदो। अपेन खालामब्ला बेबायदि नुगोन जोङो इन्टारफेस। बेयाव डिसक्लेमार फैगोन बेखौ आइ एग्रिखौ थुदो। आइ एग्रिखौ थुनानै जोङो लेंगुवेजआ इंलिसानो थाथोंसै गेट स्टार्टेड। बेनि उनाव जोङो आगसिथिं गाहायनि बे एक्सप्लराव जोङो थांनांगोन। एक्सप्लर बेयाव थांनानै जोङो इलेक्टरेल अथेन्टिकेसन फर्म 6B बेयाव सेरनांगोन। बेनि उनाव बे भटार मिट्रा फैगोन। बेनिफ्राय बेयाव लेट्स स्टार्टेडआव होनांगोन जोङो। बेयाव जोंनि गावनि मबाइल नाम्बारखौ सोनांगोन। बेनि उनाव सेन्ड OTP। बे जोङो जे फन नाम्बारखौ होदों बे फन नाम्बाराव OTP फैगोन। दायो बे OTPखौ जों बेयाव सोना होनांगोन ओमफ्राय भेरिफाइ खालामनांगोन। बे भेरिफाइ जाखांनायनि उनाव येस आइ हेभ भटार आइडि नाम्बार। जुदि भटार आइडि नाम्बार दङ आरो भटार आइडि नाम्बार गैयाब्ला नो आइ डोन्ट हेभ भटार आइडि नाम्बार। भटार आइडि नाम्बारखौ बेयाव होनांगोन। बेनि उनाव बे गाहायनियाव सेलेक्ट स्टेट दङना बेयाव जोङो मा खालामनांगोन जोंनि स्टेटनि मुंखौ सेलेक्ट खालामना होनांगोन। उनाव फेट्स डिटेल होब्ला जोंनि डिटेल्सआ बेयाव ओंखारगोन वी हेभ फाउन्ड दिस रेकर्ड फर योर प्रसिडआव थोनोसै जोङो। जों जे बे एन्ट्रि खालामदों बेनि डिटेल्सआ बेयाव फैगोन। बे डिटेल्सखौ नायनायनि उनाव जुदि थिगानो दङब्ला नेक्स्ट खालामनोसै जोङो। बेनिफ्राय नेक्स्टआव माखासेफोरा गासै थिगानो थाखायो। ओमफ्राय बै आधार डिटेल्स जि दङ बेयाव जोंनि आधार नाम्बारखौ जोङो होनांसिगोन। आधार नाम्बारखौ होनोसै। बे आधार नाम्बारखौ होखांनायनि उनाव जोङो मबाइल नाम्बारखौ खेबसेबाव होबावनांगोन गाहायाव। मबाइल नाम्बारखौ होखांनायनि उनाव जोङो होनांगोन इमेल आइडि। बेनि उनाव इमेल आइडि होनायनि गाहायाव थागोन प्लेस अफ एप्लिकेसन। दायो जोङो दुधनৈ होनो हायो, लेलाबो होनो हायो, रम्बुकफोराबो होनो हायो। मोनसे जायखिजाया होब्लानो जाबाय। ओमफ्राय दान खालामब्ला बेखौ आरो खेबसेबाव नायफिननो थाखाय खेबसेबाव माने खाबु होबावगोन। ओमफ्राय बेखौ नायफिननानै जुदि थिग दङब्ला आधार नाम्बार गासैबो होमब्ला बेयाव कनफार्माव थुब्लानो जोंनि खामानिया जाबाय। थेंक इउ योर एप्लिकेसन हेज बिन साबमिटेड सक्सेसफुलि डेट फैगोन। रेफारेन्स नाम्बारखौ स्क्रिनशट मारिनानै दोन। जोंनो उनाव बेखौ नांगोन। स्क्रिनशट मारिना दोननो दाबाव आरो गुबुननि मबाइलाव खालामदोंब्ला डायरिफोराव बा कागजाव लिरना दोनबानो जाबाय मोजाङै। गोजोन्थों।